आङो 93% मोनदों आङो गसाइगाव साइन्स एकाडेमियाव फरायो डिस्ट्रिक्टआव फरायदों मोजां मोनदों आरो माने आङो फार्स्टना एक्सपेक्टेड दंमोन आरो बिदिनो 90 हाउसआव बाट नाथाय आं सानाखैमोन डिस्ट्रिक्ट टपार आं जागोन बेखौ निउसखौ मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो फेमिलियाथ' फार्स्ट मदद खालामदों बिनाव इसोरा थाबाय जाय आंनो मोजां हेल्प होदों एग्जाम लिरनो थाखाय बिनि उनाव कलेजनिफ्राय बिराद हेल्प मोनदों आङो बिसोर आंखौ गाइड खालामबाय थादों मास्टारफ्रा जेब्लायबो खबर लाबाय थादों एग्जामनि बारै मारै जादों मारै जायाखै माबा डाउटफोर दंबा क्लियार खालामनानै होदों आरोना उननि समाव मा जानो थांखि उननि समाव आङो बिदिनो बिए अनार्स पलिटिकल साइन्सआव खालामखानानै सिभिल सार्भिसनि थाखाय माने ट्राइ खालामनो नागिरदों सेन्ट एन्टनिस इंलिश मिडियाम हाइ स्कुल बेनि उनाव साइन्स एकाडेमियाव माबायाव साइन्स एकाडेमियाव मा साबजेक्ट इंलिश ओमफ्राय बड' एमआइ बेनि उनाव पलिटिकल साइन्स एडुकेसन हिस्ट्रि ओमफ्राय लजिक एन्ड फिलसफि सानसेयाव बेसेबां घन्टासो स्टाडि खालामो बिदिथ' घन्टाखौथ' साननाय जाया साननाया बिदिनो फुङाव सिखारनानै 6टानिफ्राय बिदिनो 10टा फरायनोसै बिदिनो गेजेरावबो ब्रेक लानांगौ जायो नालाय ब्रेक लानोसै बिनि उनाव बिदिनो लान्च खालामसै ओमफ्राय बिनि उनाव आरो फरायफिननाय जानोसै आरो बांसिन थुलुंगा होनाय बाबायानो होदों माने बांसिन मटिभेसना बेनो होदों सापर्टआ बेनो खालामदों फेमिलिनिफ्राय एक्चुअल गामिया आंना अरिजिनेलि कुसुगाव रायखनबारि खिन्थु आङो दा गसाइगाव टाउनाव 1991 निफ्रायनो थाफैबाय गथ' गथाय फोरोंनो आरो दा आं बावनो थाथायनाय जाहैबाय डिस्ट्रिक्टआव टपारखौ आङो मालाबाबो आसा खालामाखैमोन नाथाय जेब्लानाखि रिजाल्टआ ओंखारबाय आरो बेनि इनस्टिटिउसननिफ्राय जेब्लानाखि आंनो रिजाल्टखौ हरबाय आं बाव जोबोद गोजोनदों आरो बे गोजोननायावहाय आङो गिबियाव आफा इसोरखौनो हामबाय होनो आरो लोगोसे दानो गथ'नि बे रिजाल्ट जानायावहाय जोंनि न'खरनि बिमा बिफानिफ्राय लानानै बिदा बिबाजै बिमादै बिब' बिगुमै बयबो बेखौहाय फरायनांगौनि जुनै जों साफ्रोमबो बेखौ गोबां समनिफ्राय लानानै जोङो नाजाबोबाय थादों आरो बेखौ जोङो बुङोमोन जे नोंनि फरायनाया जोबोद गोसो हो मानोना नों जोबथानाय फिसा हिसाबैहाय नोंहा नाजानाया बारा थानांगौ आरो बे रोखोमै बेबो नाजादों जायनि जुनै आरो इनस्टिटिउसननिफ्राय जेरैबायदि माने स्टुडेन्टखौहाय बिसोरो इनस्टिटिउट लानांगौ बे रोखोमै बिसोरो खोब मोजां इनस्टिटिउट लानानैहाय गथ'नि रिजाल्ट एबा बिनि फरायनायखौ मोजां जाहोनायनि गुदियाव कलेजाबो मोजां बिहोम गोलैनानै होदों गसाइगाव साइन्स एकाडेमि बेसेबां जौखोन्दो मोनदों बियो 93% मोनदों आं बेखौनो बुंगोन माने बिसाजा आरोबाव बेनिफ्राय साबसिन जालांनांगौ आरो बेजों लोगोसे आंनि बिसाबादि गोबां गथ'फोर दङ जाय गथ'फ्रानोखि दिनै माने बिमा बिफानि नोजोरनिफ्राय एसे बाहेरायाव थायो बिसोरो एसे गावसोरखौ माने एसे गोरलै रोखोमै सोलिनानैहाय फराशनाखौ गोसो होआ बेनिखायनो बिमा बिफाजों समेत गथ'फ्रा गाव गावबो बुजिनो नांगोन जे आंहा सोलोंथाइयानो आंनि मोनसे मोन्थाय दा बेनिखायनो दानि फैगासिनो थानाय उननि जेनेरेसन गथ'फ्रा दानि जेब्लानाखि रिजाल्टफोर होबाय बे रिजाल्टफोरखौ एसे माने नाहरनानै गावसिनि नाजानायखौ माने गोख्रैसिन खालामबावोब्ला जोबोद उननि जेनेरेसना आवगायबोनो हागोन होननानै आंहा फोथायनाय दङ आङो दा बेखौ गथ'खौ क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजावहायनो पलिटिकेल साइन्सआव मेजर होनानैहाय आङो डिग्री कमप्लिट खालामनो सानदों उइथ अनार्सजोंहाय आरो बेनि उनाव आङो बेखौ सिभिल सार्भिसनि जुनैहाय कचिंनि बेबस्था लागोन हय UPSC बा FSC नि जुनैहाय